फार्स्टआवनो आं दिनै आंनि न'आव बाथौ गायसननायाव बयबो फैनाय बाथौ सिबियारिफोरखौ आं बहुद माने माबा साबायखर थाबाय फार्स्ट अफ अल। ओमफ्राय आं आंनि इन्ट्रडाक्सनखौ होनो सानदों। आं डलि बसुमतारी, आं क'क्राझारनि बागानसालिनि। आं हाबानि उनाव बहुद बोसोर मुम्बाइआव थादों, 11 बोसोर। हजोंहाय जों मुम्बाइआव थानाय समाव गथ' गथायाबो एसे देरनाय जादों, खिन्थु हजोंहाय थानाय समाव जों जेबो माने धर्मनि बा जेबो माबाखौ लाखिनो हायाखै हजों थानाय समाव। दा हजोंनिफ्राय 11 बोसोर उनाव फैनानै जों गुवाहाटियाव लख्रायाव थाफैदों। दा जोङो 6th फ्ल'राव थायो, थेवबो माने जों बहुद माबानानै एसे सानै हयै थाबावबाबो आं बाथौखौ दिनै स्थापन खालामनाय जाबाय। जेरैबाबो जों लाखिनो सेस्था खालामगोन आरो गथ' गथायखौबो जों माने बे धोरोमखौ फोरोंनो बा सब समाय लाखिबाय थानाय थाखाय जों एसे फोरोंनो सानदों आरो ओंखायनो माने जों एसे दिनै स्थापन खालामनाय जाबाय। बयबो रायजो राजाफ्रा बिदि गोजौआव थायोब्लाबो 6th फ्ल'र 7th फ्ल'र टाउनाव थायोबाबो जाहाथे बयबो एसे गावनि जाति धोरोमखौ जाहाथे एसे लाखिनो ट्राइ खालामो, बेनि थाखायनो बयखौबो माने एसे रिक्वेस्ट खालामनाय जाबाय। बेनोसै आरो औ आच्छा, दिनैनि दिनाव आंनि बाथौ गायसननायनि दिनाव आंनि न'खराव मिरु बाथौनि, सेन्ट्रेल बाथौनि आरो डिस्ट्रिक्टनि, ओमफ्राय लाइमोन बाथौनि, गुवाहाटि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बयबो नुजाफैनायनि थाखाय आं बहुद साबायखर थाबाय। गोसो सिंनिफ्राय बयखौबो आं साबायखर होबाय। बहुद गोजोननाय थाबाय आरो दिनैनि दिनाव बहुद मोजाङै मोजां गासिबो जानानै थांबाय। साननायनिख्रुइ बांसिन गोजोननाय थाबाय आरो बयनिबो थाखाय, बयखौबो बयनिबोसिमबो बेनो साबायखर होनाय जाबाय। Siang menit kita seni. Semua